रुंसारि देबेन नार्जारिनि भान्द्रा आसारा दिनै जोबनानै थांबाय। UBPOनि आफादगिरि मनरन बसुमतारी आरो नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोना बाहागो लाफैदों। मिरु UBPOनि मावफुं सोद्रोमा देबेन नार्जारि बिथाङा गानो रोङि बेरामजों नाख्रेबजानानै थांनाय 2 मे दानाव एप'ल' हस्पिटालाव जोबथा हांबोदोंमोन। बिनिनो दिनै गावनि आंगो देरायाव भान्द्रा आसार खुंफुङो। बे भान्द्रा आसाराव राङापारा बियाबनि MLA कृष्ण कमल तान्ति बिथाङा बाहागो लायो आरो BKWCनि EM अनिल बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित स्वर्गियारि ज्योति कृष्ण सांस्कृतिक प्रकल्पनि दैदेनगिरि बिथांमोन, घरामारि दखरा गेलेमु आफादनि सोद्रोमाफोर, घरामारि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बायदि बिबानाव थानाय सोद्रोमाफोराबो बाहागो लायो आरो बाहागो लाफैनो हाबावदों कामरुप मेट्र' UBPOनि आफादगिरि प्रदीप बसुमतारी आरो नेहाथारि सनि बर'। मख'जाथावदि BJP दोलोनिफ्रायबो बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे सनितपुर जिल्ला UBPOनि नेहाथारि आरो आफादगिरि मावथिफारियाफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लायो। गोख्रों समाज सिबियारि खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुनि मावफुं सोद्रोमा, घरामारा आन्चलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसनगिरि आफादगिरि आरो गोबां दल संगठनजों लोब्बा लानानै समाजनि खामानि मावबोग्रा रुंसारि देबेन नार्जारि बिथांनि दिनै सारादु। दा बिथांनि सारादुआव जों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै मोनसे टीम जों बेयाव बाहागो लाफैदों। जोंनिफ्राय जों न'खरनो जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदों। खारन तेजपुर टाउनजों नांजाबनानै थानाय नैबे घरामारि ओनसोलनि सासे बर' सुबुं, बर'नि दैदेनगिरि। दा बिथाङा बुंनो थाङोबा बर'नि माहारियारि जेसेबां गौथुमफोर दङ बे गौथुमफोरखौ गाव थांनानै थासान्दि खोब खाथिनिफ्राय मदद होनानै समाजनि खामानि मावनो हेफाजाब होबोदोंमोन आरो सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफोरनि अभाब अभियोग जिफोर दङ बेफोरनि बागै राव बुंनाय आरो बेफोरनि बागै खामानि मावनाय, बेयाव बिथाङा खुनु दिन फायस'यै सासे सुबुं आरो बिथांबायदि बर'नि दैदेनगिरि जोङो दिनै खोमानानै लानांबाय। बुंनो थाङोबा बर'नि खोब खहा, गिदिर मोनसे खहा होननानै जों बुंनांगोन। दिनै नैबे सारादुनि दिनाव जों बिथां गोसोखांदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आनान गसाइनि खाथियाव जायगा मोनो, बिनि थाखाय जोङो आनान गसाइखौ जोंनिफ्राय खुलुम जासिदों आरो रायजो राजानि जानानै जोङो बिथांनि परियालनो जोङो दिनै बुंदों जे इयुननि समाव समाजनि साफ्रोमबो सुबुङा बिथांनि जि मावलांनाय आदर्श, बे आदर्शखौ फोथांनानै लाखिनो नाजागोन आरो बे परियालजों जोङो बर' समाजा सामफ्रामबो थागोन। दा बिथाङा दिनै कृष्ण कमल तान्ति बिथाङा बिथां थैनायाव दुखु मोननायखौ बिथाङाबो फोरमायदों आरो जिहेथु देबेन नार्जारिया गेलेनायाव खोब मोजां मोनग्रा, गेलेनायखौ मोजां मोनग्रा सासे सुबुंमोन आरो बिथाङा नैबे ओनसोलनि गेलेनायनि जिफोर आयदा, बे आयदा एबा क्लाब बिभिन्न अनुस्थानफोरजों बिथाङा लोब्बा लाखिनानै दंमोन। दा बिथांखौ गोसोखांनानै कृष्ण कमल तान्ति बिथाङा होनदों जे बिथाङा जिहेतु सासे फुटबल गेलेगिरिमोन आरो फुटबलखौ मोजां मोनग्रा सुबुंमोन, गतिके बिथांनि गोसोखांथि महरै जोङो बोसोरफ्रामबो फुटबल बादायलायनाय मोनसे होनायनि बाथ्राखौ थांखि लादों होननानै बिथाङा फोरमायदों आरो जोंबो बिथांनि बे जि थांखि बेखौ बाख्नायदों आरो बिथांजों मदद होनानै जों बुंदों जुदि नोंथाङा गमामायैनो नैबे बादायलायनायखौ लायोबा जेन' जोंखौ बावा। बिथां रुंसारि देबेन नार्जारिनि दिनै सारादु। बिथाङा तेजपुर आन्चलिक जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथाङा गायसनगिरि आफादगिरिमोन। लोगोसे बे घरामारि ओनसोलनि गोबां आफादफोरजों बेहा लोब्बा दङमोन आरो बर'नि बिखेखके मोनफ्रोमबो आफादफोरावनो बिथाङा माने हारिनि थाखाय मावलांनाय जि मोनसे बिथांनि गोसोआव थांखि दङमोन, बेखायनो बे मोनफ्रोमबो आफादाव दङमोन आरो बिदि मावलांबायबो थादोंमोन आरो ओनसोलाव बिहा बे गेलेनायखौ लानानै बे घरामारि आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशन होनो गासा आरो गासा होनो, दा बेयावबो बिथाङा गायसनगिरि गेलेमु
बिथाङा खाथि खाला ओनसोलनि गोबां रायजो राजाजों गुबुनारिफोरजोंबो हारि माहारिनि गेजेराव बिथाङा मोनसे गावनि सिनायथि दङमोन गावनि बे समाज सिबियारिखौ लानानै दा दिनै बिथाङा रुंसारि जाबाय थांनाय 2 मे बेयाव मोनसे बिराद सुफुंख' हायै मोनसे माबा थालांबाय माने आयदा थालांबाय बिथाङा जि मावलांदोंमोन दा दिनै गोबां बिथांखौ मोजां मोनग्रा खाथि खालाजों लोगोसे जोंहा मिरु आफादनि UBPOनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोना फैदोंमोन आरो BKWSनि EM अनिल बसुमतारी बिथांजों लोगोसे बायदिसिना बिबानाव थानाय बिथांमोना आलासि बिथांमोना फैदोंमोन आरो राङापारा समस्तिनि MLA कृष्ण कमल ताती बिथाङाबो फैदोंमोन फैनानै रुंसारि देबेन नार्जारिनि मुङाव राङापारा समस्तियावनो बिथांनि मुङै थारमाने मोनसे जोलुर बादायलायनाय फैबाय थानाय समफोराव बिथाङा बोसोरफ्रोमबो बेखौ खेलाखौ फाथिगोन होननानै बिथाङा रायजो राजानि सिगाङाव मोनसे खोथा होयो। बिथांमोनखौ आंनि गोरबोनिफ्राय बुहुद माने साबायखर होदों आरो दुखुथिया न'खराव फैनानै जोंखौ सबखौबो एसे नुजाफैनायखाय आंनि फिसाज्ला फिसाजो आरो न'खरनि मानसिफोरखौ सबखौबो माबा फैनायखाय गासैनि सायावबो माने साबायखर थाबाय आरो दा। उनाव नोंथाङा माबायदि हेफाजाब मोनजानो लुबैगोन? बिथांमोननिफ्राय जेसेबां हायो बिथांमोना हेफाजाब होबा मानिया बुहुद माने गोजोनगोन आरो जोंबो आरो दाथ' आंहा उन्दै ना गथ'फ्राबो गिदिर जायाखै। सोर सोर थालांखो नोंसिना? जोंहा दा फिसाजो आरो फिसाला सासे बैसोआ फिसालाया 27 फिसाजोआ 24 फरायगासिनो फिसाजोआ देग्लाय BA फाइनेल होगोन आरो बाबुआ टुरिजिमाव फाइनेल इयार जोब्बाय आरो बेहा दा।